बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथि खौराङाव लानानै फैदों थांनाय 30 जुलाइ अदेबानि शुक्रबार खालाराव फोसावजानाय मेट्रिक आनजादनि फिथाइखौ लानानै क'क्राझार जिल्लानि सालाकाथियाव दुंहाव थासारि। मोनथिनो मोननाय बायदिब्ला पुलिसनि लावथि सिबनायजों गोबां फरायसाफ्रा जोखोम जानो गोनां जादों। बेनिखायनो पुलिसनि लावथि सिबनायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों दुलाराय बिटिसि माइनरिटि फरायसा आफादा। खौरां मोननाय बायदिब्ला क'क्राझाराव दुलाराय बिटिसि माइनरिटि फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि मयन उद्दिन आलीआ उन्दै फरायसाफोरखौ लावथि सिबनायजों जेंनाखौ बोस्रांनो हाया होनना बिथाङा पुलिसनि सायाव गोख्रों रावजों सोंखारिदों। मख'नो गोनांदि कर'ना भाइरासनि जाउनाव आसामनि सोलोंथाइ बिफाना देग्लाय मेट्रिक आनजादखौ खुंफुंनो हायासै, जायनि जाउनाव फरायसाफोरखौ इभालुएसन खान्थिजों नम्बर होनानैसो मेट्रिक रिजाल्टखौ फोसावनो गोनां जादों। नाथाय दुखुनांथावआ बेसोदि आसामजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्लाफोरनि फरायसाफोरा बेबायदि फोसावजानाय रिजाल्टखौ गोबाङानो गोजोननाय मोनाखै, जायनि जाउनाव फरायसाफोरा रिजाल्टनि सायाव गोजोननाय मोनैनि सोमावसारनायखौ नुनो मोन्दों। बे समावबो मोनथिनो हानाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि सालाकाथि गोजौ फरायसालिनि सा 284 फरायसाफोरनि गेजेराव सा 74 फरायसाफोराल' उथ्रिसार जानो हादों, जायनि जाउनाव फेल जानाय फरायसाफोरा खुद्रिसारनो गोनां जादों। बेखौ लानानै एबिएमसुनि दैदेनगिरिया खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि सालाकाथि पुलिस आउटपस्टनि पुलिस बिबानगिरिफोरा बेबायदि समाव उन्दै फरायसाफोरखौ इनाय अयथासार खालामनायनिफ्राय जानगाराव थानांगौ होनना बिथाङा गोख्रों रावजों हुमखि होयो। मख'नो गोनांदि बे फरायसालिनि अनगायैबो गुबुन गुबुन जिल्लानि फरायसाफोराबो बे रिजाल्टनि सायाव गोजोननाय मोनैनि जाउनाव गोबां फरायसाफोरानो खुद्रिसारनायखौ नुनो मोन्दों। गुबुन फारसे कामरुप जिल्लानि सिङाव थानाय गासबारि ब्रिदाबन गोजौ फरायसालिनि फरायसाफोराबो थांनाय 30 जुलाइ खालि मेट्रिक आनजादनि फिथाइ फोसावनायखौ लाना गोजोननाय मोनैखौ फोरमायदों, जायनि जाउनाव बे फरायसालिनि फरायसाफोरा फिन मेट्रिक आनजादखौ खुंफुंनो थाखाय सोरखारनिसिम खावलायदों। दानिया नैथि खौराङाव फैगौ 1 सेप्तेम्बर दाननिफ्राय गोजौ सोलोंथाइ फसंथानफोरा खुलिनो हासिगौ। मोनथिनो हानायाव कर'ना भाइरासनि साग्लोबसारनाया जुदि खम जालाङो अब्ला फैगौ 1 सेप्तेम्बर दाननिफ्राय थाखो 9, थाखो 10, 11 थाखो, 12 थाखो आरो जौमा फरायसालिफोरखौ खुलिनो हासिगौ होनना सोरखारा थिरांथा लादों। बे बाथ्राखौ थांनाय 30 जुलाइआवनो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु बिथाङा फोरमायना होदोंमोन। लोगोसे बिथाङा दासान्दि कभिडनि थासारिया मोजां जाहांबोबाय होननानै फोरमायबावदों। जुदि थासारिया मोजाङैनो फैयोब्ला बेफोर थाखोनि थाखाय फरायसालिखौ खुलिनाय जासिगोन होननानै बिथाङा फोरमायबावो। बेनि सायाव आसामनि गिबि मन्थ्रिजों सावरायनाय खामानिया सोलिगासिनो दं होननानै बिथाङा फोरमायो। लोगोसे फरायसालिखौ खुलिनायनि थासारि जायोब्ला बे बेलायाव सावस्रि बिफानजोंबो सावरायनानै मोनसे गोनां SOP फोसावनाय जागोन होननानैबो फोरमायो सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङा। दानिया आरोबाव थामथि खौराङाव फैबावदो बावैसो दाननि उनावनो बिटिसिनि सिङाव थानाय तामुलपुर आरो गसाइगाव बिधानसभा बियाबाव खुंफुंजानो गोनां उफ्रा बिसायख'थिखौ लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ मैया खौरांगिरिनि गेजेरजों मोनसे गोख्रों राव फोरमायना होदों, जेराव बिथाङा बुङो दि जानो गोनां तामुलपुर आरो गसाइगाव बिधानसभा बियाबाव उफ्रा बिसायख'थिखौ लानानै बे समाव जेबो जिंगा सिनांगौ गैया होननानै बिथाङा रोखा फोरमायो। बेजों लोगोसे बिथाङा बुंबावो दि आसामाव BJP, AGP आरो UPPLनि सोरखार आरो बिटिसिआव UPPL, BJP आरो GSP मित्रजोट सोरखार थानायाव थारैनो बिटिआर हालामाव जौगालु बिथांखिफोरखौ मावफुंनायावसो गोसो होनांगौ होनना बिथाङा फोरमायबावो। गुबुन फारसेथिं खौरां मोननो हानाय बायदिब्ला जानो गोनां उफ्रा बिसायख'थिखौ लानानै मैया 30 जुलाइ अदेबानि सनिबार खालि गसाइगाव महकुमानि 28 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय दावागुरि हारिमुआरि नब्लाङाव जारागुरि गलादांगि मण्डलनि बानजायनायाव BJPनि मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थाङो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन क'क्राझार जिल्ला BJPनि आफादगिरि बिबुति बरगयारि बिथाङा। बेजों लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां
रेवरेवा नार्जिहारि आरो बीजेपी दोलोनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना खौरांनिफ्राय मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बे हाबाफारिनि गेजेरजों गुबुन गुबुन दोलोनिफ्राय गासै सा 350 सोद्रोमाफोरा बीजेपी दोलोआव हाबफैदों होनना मिन्थिनो हादों। गुबुन फारसेथिं मख'नो नांगोन दि थांनाय विधानसभा बिसायख'थियाव 29 नं गसाइगाव विधानसभा बियाबाव इउपिपिएल दोलोआ देरहालांनो हायाखैमोन। बिनिखायनो बे खेबाव गसाइगाव बियाबखौ बीजेपी दोलोनो हगारना होनांगौ होननानै खावलायो बिथां रेवरेवा नार्जिहारि बिथाङा आरो बीजेपी दोलोनो बिजाथि होयोब्ला देरहानायनि गोहोमा गोबांसिन होननानैबो बिथाङा रोखा बुंथियो। दानिया आरोबाव गुबुन खौराङाव फैबावदो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय नाग्रिजुलियाव मैदेरनि उदखार। मोनथिनो मोननाय बायदिब्ला मैदेरनि उदखारजों ओनसोलनि सुबुंफोरा गोबां खस्थ' भुगिनो गोनां जादों आरो गोबां आबादफोरखौनो सिलिंखार खालामना गालांदों होनना खौरांगिरिनि गेजेरजों ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायदों। लोगोसे हाग्रा बिफाननि मावथि बिथांमोना जाहाथे मैदेरखौ गोजान फारसे होनानै हरो आरो मैदेरनिफ्राय रैखा मोननो मोब्लिबनोबो राहा खालामनानै होनो खावलायदों ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो क'क्राझार जिल्लानि बदगावआव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ मैया जल जीवन बिथांखिनि सिङाव गोदानै लुफुंनाय बदगाव पाइपलाइन दै जगायग्रा बिथांखिखौ बेखेवना होबाय। जल जीवन बिथांखिनि गेजेरजों बिटिआरनि साहा ओनसोलनि लोंग्रा दैनि जेंनाया जोबस्रांसिगोन आरो बे बिथांखिनि गेजेरजों बिटिआर हालामनि 2,50,000 नखरफोरनो गोग्गो लोंग्रा दै जगायनायनि राहा लादों होननानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। दानिया फैबावदो गुवाहाटी नोगोरमानि गरसक आरो जालुकबारियाव मोनाबिलि समाव पुलिसनि जथाय अपारेशनाव पुलिसआ टेक्सि सालायगिरि दुथां आखुनि 3 सुबुंखौ खानो हादों। मोनथिनो मोननायाव गुवाहाटी नोगोरमायाव हमजानाय टेक्सि सालायगिरिफोरा टेक्सि गाखोगिरि सुबुंफोरनिफ्राय रां दाबिनायनि दायाव बे 3 सुबुंखौ हमनो हादों पुलिसआ। हमजानाय 3 दायनिगिरिफोरखौ मोहाम्मद आमिनुल हक, मोहाम्मद इब्राहिम आली आरो मोहाम्मद आली हुसैन होननानै मिन्थिनो हादों। दानिया जोबथि खौराङाव फैदो थांनाय बावैसो सान सिगाङाव आसाम आरो मिजोरामनि गेजेराव सिमाखौ लानानै मोनसे गिथावना दाङाबाजि जानानै थांदोंमोन। बेखौ लाना मिजोराम पुलिसआ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै आसाम आरो मिजोरामनि गेजेराव जानाय बे दाङाबाजिनि सायाव केस होदों होनना खौरां मोननो हादों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला थांनाय शुक्रबारखालि मिजोराम पुलिसआ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे आसाम पुलिसनि 4 सिनियर पुलिस अफिसार आरो 2 मावख'गिरिफोरनि सायाव केस फाइल खालामदों। मख'नो गोनांदि मिजोरामनि इन्सपेक्टर जेनेरेल अफ पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे 4 सिनियर पुलिस अफिसार आरो 2 मावख'गिरिफोरनि सायाव बायदि क्रिमिनेल केसफोरखौ थिसननाय जादों होननानै रोखा फोरमायथिना होदों। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। गोजोन्थों।